लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि JDSB फेमिलि एन्ड ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बयखौबो बरायनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फिसा ब्लग लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो, लोगोसेनो लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलाव गोदानब्ला थाब थाब साबस्क्राइब खालामना होदो दे लोगोफोर। जालायलांलाहाय बुंनायानो। ओमफ्राय र' आरो नामा गावा स्टेन्डखौनो सियोसो आंनो होआनो। एसे सान्दुंआ जि मोदानदों। हेलौ गाइस, हेलौ हेलौ। जि दावरावबा बेलासिनि ब्लग जों ओंखाम आयु गथ'आ ओंखाम जाखां लोंखां जोङो ओरैनो एसे बेरायनो फैदों आरोना लोगोफोर। 1 जानुवारियाव निउ इयाराव पिकनिक जानांगौना, ओमफ्राय जों एसे जायगा नायनो नागिरदों आरोना रानि गाथोनाव। ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायलांसै। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर। एसे जाब्बा जुब्बा ब्लग लानानै फैलायबाय आरो बिराद सानब्रै सानबासो जालायबायमोन आरो ब्लग लाबोनो मोनिया। बिराद बेस्थ' लोगोफोर मा बुंनो। दानावहाय जिसाङा आं गावासो लाबाय। मा होनदों नोङो? संसार जानाय मानसिना, संसार गोनां मानसिना, ओमफ्राय फिसा फिसौ गोनां, बिहाव बिखुनजो फिसाय गोनां जाया लोगोफोर। सानब्रै सानबासो जाबायमोन आरो ओमफ्राय जों नायलायनोसै खेबसे देखायखांबायमोन ना बिश्वकर्मानि ओरैनो बेरायनो फैनायाव। आयाव मा रोखोम थाबायदो बिसोरलाय खावनै। खेबसे देखायखांबायमोन ना बबेथिं थांगोन आरो बिथिंनो ओमफ्राय खेबसे बिश्वकर्मायाव देखायखांबायमोन लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो जोबजासिम। आयौ देखायलांबाय थानोसै रानि गाथोनखौ खोनाखाबाय खोमा। बारा इदि गिदिर नङा, गिदिर माने इदि बेरायग्रा जायगायानो गैया ने, ओरैनो जास्ट जानो थाखायल' आरो मानास हाग्रा सेराव। जायगा नायनो गोनां नङाबा ओरैनो बोसोर गोदाननि नामाव पिकनिकल' जानोबा मोजां आरो जायगाया। ओमफ्राय जों लास्ट इयारावबो फैदोंमोन, ओमफ्राय देग्लायबो नायनि र' मा जायो फैयाबाबो। खायखादोंमोन ना लोगोफोर, नै साफासिन जाबायना दा मेसें जाबाय नालाय, ओमफ्राय साफासिन जाबाय आरो जायगाफ्रा। मोजां जासिगोन। ससे थांनो हायो। जोंनिथिंजाय दिंखियाखानो फैयोमोन ने। खेबसेनो खिथाखांखाबाय आं। बे मांकि फैयो, मांकि बिसोरा होफैलाबायोमोनलै खेबसे जि उन्दुफुथारदोंसो माने हाग्रा जा लोगोफोर बिथिंनो जिउसोराङा जि उन्दुफुथारदोंमोन। ओमफ्रायो जिउसोरांखौ बोखांनासो लाना फैदो जोङो। मैयाबो फैनो नागिरदोंमोन, ओमफ्राय फैयासै, मैया फैनाय जायासै आरो। ओमफ्राय दिनैसो फैबाय जोङो। माबा जि गोथाव दाउदैजों आलु, नाफाम बाथोन, लाइ भाजा जानानै उन्दुनोसो ओंखारबायमोन आङो। दसेबावबाथ' फैलामोन आं। मालायनिहाय गय बारिया जि आइया आंनि सान्दुंखौ नायनायाखै बाबा सान्दुं गोसा बाबा। ओइस नायनाय बाबा मा अन्थाइ गोजा नालाय जि जाम्पिं जादों। मैदेर फैसिगोन। मैदेर फैयो लोगोफोर एसे मोनाबानो। खारखानांगौ माने थायोआनो नेयो, थालिर बागान माबा माबि। जों गियो आरोना। जों गियो र' देखायनि र'। लोगोफोर मानासनि गुवार फोथार, बेयावहाय मैखुन रज'यो, जों खानो फैयो ना बाबा। आयौ नालै बैग्रि, बिराद बैग्रि दं लोगोफोर। दा देखायगोन आङो र' मोनैबा। र' जोङो दानखाना होनदाय जों। नायलांबाय थादो लोगोफोर, नायलांबाय थादो जोंनि बेलासिनि ब्लगखौ। आखुवा दाखुवा दैमा लोगोफोर। दलङाथ' इफोरानियानो ना? होमबा जों ओरै साहासो फैदों, बेखायनो नै दावखोफिननांबायसो। जोङो नैथिंसो फैदों ना, फरेस्टजोंसो फैना लादोंना जों। बेखायनोथ' लामाया बबेथिंबा दा। बेथ' बे बैग्रिखौ बुजिबाय आं, ओमफ्राय नै दा थांफिननायनि लामाया ओरैनो मोजां दंना गैयाथाय ओरै। दे मा होनदों? इथिं हाजाया? अबेनिफ्राय लामाया? बै न' नुनायासो नङा? इथिंजाय लामा गैयानदां?
Wih, sini aja kali. Ih, sudah hari ini beri saja. Mau beli? Hari ini. Sini aja ya. Jangan lama anda kali. Benar kan? Gue bakal sampai apa ya? Mama. Aku harus halal bila mak. Lama sama ayo. Baiknya bagi ini lega pada menhang bayarnya. Menhang bay mana? Bifang bisa menhang tinggal. Saya menhang apa? Garansi benar kan mana? Ni hai selama ba ani ma ba Kristen ku kuliah sini. Hey, Lama ni mesti apa? teknik itu saya ini sinar mata pun. Lama ya. Itu saya buat bahasa sorot parahnya. Hai. Ma fai sorol Lama para ada lang sini, ya. lang nanti kau beli. Tulis tulis Januari ya. Oke. Pas tarik Sorol para tarik. ni deh saya cerau. Nama. Baik kamu ya bikau ne. Gue setuju yang ne. Hadra bari. Yo nu wala tolong kacau yo se. Tolong menang ni yo se. Yo mình là mình yêu nước ra, chứ mình bắn này này. Yêu cái này mà yêu đây ăn mình chỉ được ra. Đừng sao Tolong đây. menang ni yo sebenarnya. Yo là mình siêu lên này nasib gì ba. Gini gini kan. Bapak hai ber. Last year jeng piknik jalan ini bala. Sengrana pada mungkin mencela. Isi mana tas lar. Berai trai benua sengra trai benua amprai. Pilih je pilih bisa jeng isi kasih gambar hagra bari hat nani jeng kununa ni kasa hagra bari senal la bagari ko. Jeng kununa ni mini bawa. Kununa anda dengan mana jaga ko. Pilih baju siang ni bapak. Jadi kismi dina se saya. Pilih baju siang. Ai man baik talang aja. Naik nak video saya. Biasanya mahar kalangan boleh saya sekarang. Ni pilih mah kabaran juga. Bazar tangga empan bari bazar lagi ke ni. Pada sendiri ya. Mulai nanti. Jalan ke mana akan nang mana. Zai di magong ka. Kena tunggu. Di apa sana sini. Cuma izin lap selu. Ini guys kan kan. Ini ni kita coba Zai na. Akhirnya sudah langsung ini rumah. Hagla. Ini nasi. Bisa benar benar Langsung ini. bersih. Ini lama. Di wajib dengan kamu. Bukan apa. Nang kimera pula-pulan dah. Kimera ni. Lu balik sana lihat ke mana ya? Kimera ke bekal nu mana lai. Nah, yo sini waktu ini jangan tahu dia sebelum ini aku naik ini di cakai mana nanti. Ada kaya beri kita pindah tapi. Aduh tarang. Baik kan sih. Ini sini sana ini blok. Ini sih pindah mana ni apa? Haji. Mana ni Himalaya haji. Uri kamu dah Himalaya haji bener ni. Bentar sih ndor lupa. Akak sampai dia tu sih ada nujang. Sensi janani onglala sale to dengai fisala. Dukwa. Dukwa. Laza kaya. Adra undunu mendeng. Berenin sekarang nama apa? Baba hai lebar. Tidak dukini batra. Piknik kan lu kan dia. Pesan noni ke san bikin sabba jang. Berma betul yang say, fried rice yang say, omas haun say, lokal dah masih Jisun. kan say. Sumber kayak menjadi. Tapi sih, tunggu lah baju kangen jak. Mama, nenek, kurang sumber baik kemarin aku terus dan gelem di sini yang berkurang baik. Kan dua makau sih nang kadang peyang lain nanya. Ada dia penuh fix lama dia. Dia cinta ngai lu ber. Malaysia hari ada ini. Driver bisa link bisa lah ya. Dokan keluar ini. Dukan kau tinggal kai. Ini jangan nih cari. Sana oke jangan. Malaysia sana lebih kelas ini jadi. Babu. Ayo. Teman kan sih loh. Hadan dah zaman kami. Ini orang baik sih. Hadan dah jadi ber hadan sih ber. Kasih dah. Lulu tapi baik. Kita nak pengantin sabai coba. Media pun nak lain, pray. Upat media. Ini orang baik. Ini aku dia lele nak tu ini nanti ni. Oh si mana? Papa jaga. Malah piknik jalan ke mana? Punya. Limban tu punya bang di lele sini lagi di ini cina lu tu. Kasih sini dah orang. Ini malah punya sebab ya. Kan ada punya lagi orang. Jadi coba isi. Ini pilih lele macam. Tapi ini mana sebab air sekarang zaman ni punya. Mak di mana ayung mana? Air sana orang ni nang. Nanti kan jono cina. Kan sini malah jalan kita. Kabar dan jalan hari lu betul. Kencingan kita ni. Nah, lagi apa? Abi jadi mah. Abi dia mana lagi dah sini lagi. Ini Malaysia lah. Jabe. Jabe apa Malaysia itu nama? Namanya apa? Ayo dah. Lupa. Ini dia. Gila lagi semua aku coba. Tahu nama dia ni mah. Ayo, orang baik. Nih, pakai jam. Ini mana lagi betul? Ini manusia sebenarnya. Ayo. Dia orang sini ada guna. Macam mana sih? Ini habis ya, habis ni.
Đây nhà danh cuma. Kali hajar ada semua. Jadi, Jadi kali langgan emang bisa kali langgan. Di mana sih mana? Sensei. Oh, mama bapak ini cuma sih udah macam. Itu tuh di dalam juga na. Apa? Nih, mau dari kiri ke ayo. Kali aja lagi. Hai, ini apa termuka? Oh ya, bazar ya, batin lagi. Ada bazar kalau lagi nutul lagi. Lama ya, wow, mama. Bazar baju nutul hai ko, Wow, batin. baik. Nih, nutul. Ang mana kami piknik jadi bapak ini gitu. Min gitu kan makan banget. Second gitu saat itu aja. बेसेबां खारनिखौ 200 लायो खोमा हय जोंनिया पिकनिक नङा ओरैनोसो लकेल बेरायनायसो लकेलखौबो एसे बुरजा लायो नालाय 1 जानुवारियाव होगोन होनदो फैफिनगोन रानीघाटआव खावसेल' नुबाय लोगोफोरनि वाव मालाय ट्रेक्टर 200 नो लोगोफोर भारा 200 bagan grip bagan wow piknik piknik jagraya wah piknik bagan logofer ini sob गासिबो नों मा रोंथार ब्लग लाग्राया ब्लगारा ब्रोब्रा नया ब्लॉगर है ना अभी मजा आएगा ना वीडियो नहीं सुनने में मालाय बिरलांबाय हनै जों थांबाय थांसै रायलायनो एसे गिदिंनायावनो गोबाव जाबाय दिनै नायखानायखायसो ना नङाबा आरो समफोर फैबाथाय एसे माबा जागौमोन जोङो आन्दायलाबायगौमोन लामाखौ सोलायबाय थायोना समफोरा हाद्रि बाबा हाद्रि नै बिसोरबो दाना बिराद फैयोलै पिकनिक जानो बिसोरसो बांसिन दाना खर'खौफ्रा मोना नायनो हागोन Let's go wait लांलै ना नायनो हागोन बेनो जाहैबाय रानीघाटन पिकनिक दाबायदियावसो जानाय आरो जोङो फ्रा जाफुनाय सिंजाय माबा नै Finally guys जों सफैबाय फैमारबाय बारा मानसि गैया देग्लाय सियार बानायलायथारदों जों बेयाव हाबहैनो नोंसोरखौ इयाव गारिसिखौ लानांगोन आं ओरै दोनसै गारिखौ मोनफैबाय लोगोफोर देखायलांबाय थानोसै औवानि दालां ना दङ सं दैमा बे हायावलाय सोर नायफैबायनांगौ जाखो बिदि बबेजों बारा गोथौ नङा बिदि लोगोफोर जास्ट ओरैनो जानायनि थाखायल' बाबु ना दङहाय फिसा फिसानो हैद मबाइलासो बोरैबा गलांलाबायगोन बे नुवाखैलै फिसा फिसा बिसोरां बिथिं ओरै गिदिंनानै नै बिथिं जादों बैथिंजाय बैथिं सियार जिरायग्रा दं बैथिंबो जायो बै गारि नुदों ना लोगोफोर बै आंनिया सिदा बियावबो दालांखौ नायनो हागोन नोंथांमोना दालाङा नै रानीघाटनि दालां खेख्रे खाख्रा होनजोबखायो बाबु मायो दालांखौसो नायदों इयो सान मोदाननायजों नायनो हाया मेगनानो फिसा फिसा जाजोब्बाय आयौ थब्ल'बाय आयौ मालाय सानस बाबुआ फ्लेगखौसो नायगासिनो
Misalnya biasa. Mama mana ada? Iya, mama ini kan ada. Pak. Tis. Ah, piknik jarak Mama. Mama. Wow. Hello. Nih, जागासिनो मानसिफ्रा. साथाना दायो बारा फैथ'वाखैना? गाबोननिफ्राय जासिगोन. दाबो सिखारनाय नङालै फोजोबबाय. Wah, Mama, dua. Yeah, Mama. Wah. Mah. Biसोरा इयाव ज'नो मोननानै सिखारलानो. गेलेफैबाय नोङो जाहार गेजेराव। नोंथांमोना संनानै जानानै नै बैयाव गाखोनानै सुनो हागोन आं एसे थांदो र' थाथ' नोंसोरो बेयाव दालां फिसायाव थांनानै नायनो आङो बासन सुग्रा लोगोफोर संखांनानै जाखांनानै नैबे दालां फिसायाव बैथिंबो जायो बैथिं दैमानि माबाथिं सानजाथिंजाय गाखोनोसै लिरस्रांना जों थांसै बोरै एसे देखायनानै फैदो बैग्रिखौ बबेनिखौ हानगोन फै गारिया जाबाय लोगोफोर बेरायनाया गैखाया नालाय जेबो जोङो बारा बेरायला लोगोफोर जेबो गैखाया ओरैनो जानायनि थाखायल' आरो नायथाव जायगा बेबायदि जेबो गैया एट्राक्टिभ बारा गैया बानायबासो बानायाखै बानायबाथ' जागोन बुहुद जायगा दं लांदां लांदांनो बारा लेथ्रा जाथ'वाखै गाबोनफोरसो जासिगोन ने बाबा बैग्रि थाइनैसो हाननानै लांनोसै जों थांनोसै मावजियाबो दखान खुलिनांगौ नालाय मोनायो ओमफ्राय मान्देआव फैफिनगोन बारा नङालै बैग्रि हानदोंमोन नै मावजिया जों ओंखारासै गारिनिफ्रायनो ओरैनो थाइनै थाइथामल' लाबोदो फिथाइखौनो नुवाखै आं थाइसेबो आं फिथाइखौनो नुवाखै ओमफ्राय आबा आंनि बै दा बिथिंबो जादों एसेमान थाङो मानसिफोरा जों थांनायाव बैदियावनो जादोंमोन जोङो बैदि लांदाङावनो दंफां सिङाव जायाखै बिदियावनो गारि होथेनानै हाय थांफिनसै बैग्रि हानबाय जा मावजियाव नै गोथाव नङा बैग्रि हानग्राया मालाय थाइसे फांसेनिखौ बुस्रियो ओमफ्राय गोथाव नङाबाथाय बेलेगाव थांफिनो हनै जाना नायै उदैयानो बुंजोबसिगोन बिनिया उदैथ' बुङा इखिनि उदैयासो बोरैबासो मोनो बांद्राय बैग्रि जाबाथाय हजम जानो नागिरा ना सोर बबेयाव बैग्रि जाहैगोन लोगोफोर
जोंना बिदि बेरायनायनिबो नंखाया नालाय ओमफ्राय जास्ट ओरैनो निउ इयारनिल' गथ' लानानै गोजानावबो थांनो हाखायाना आरो जायगा नायनोबाथाय बिदि जालायनाय ओंखाम जालायनायबाथाय जाखाया लोगोफोर ओरैनो मा होनो लससो जायो संनायावनो खावनायावनो टाइमा थांखायो नालाय बेरायनाया जोब्बाय आरोना लोगोफोर जों थांफिनसै नै मालाय सोराबा आरो इसोरनो एक्सट्राफ्रा 20,000 30,000 नि लाबोनांगौ जायो जेबो नङा बैथिं जाग्रा दखान गंसे गंनै दंमोन फिथा मोनगौमोन नामाब्रा लावदुम एक थारिखै जाबोयो थांनायाव माबा खोमसि नुजोब्बाय मोजां खन खननाय जामाव बिराद मोजां मेथाइ खनो ओमफ्राय खननोबाबो खनना लाजिग्रा जाबाय दाना बोरायनायखौसो लाजिग्रा जाबाय औवा थुंग्रिल' नैबेयाव रानि गाथोन दं लोगोफोर बेलागुरसो बेलागुर गेट थांबाय थानोसै लोगोफोर बेखिनियानोमोन आरोना दहायनि फैनाय लामाजों थांगोन नालाय आरो माथो देखायबावनो ला थांसैलाय जों थांबाय थानोसै लोगोफोर दे टाटा बाय बाय जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो 1 जानुवारियाव देखायबावनोसै एसे जानाय लोंनायफोरखौनो बाय बाय लोगोफोर